Welcome to back my Raju Dhansi YouTube channel. नै लोगोफोर आं दायो दंफैयो गगामुगाव जोंहा जयन्ती बायद'नि दिनै हटेलनि सोमोन्दै एसे भिडिअ बानायगोन आरो बायद' आंखौ बुंबाय दं माने गावहा हटेलखौ माने चेन्ज खालामबायनो आरो दायो माने हटेलखौ चेन्ज खालामनायनि थाखाय आंखौ सामफ्रामबो लेंहरबाय थायो भिडिअ बानायफै होननानै ओंखायनो आं दिनै माने समबो मोनाखैमोन नालाय दिनै फैबाय समबो एसे मोननायखाय आङो सानबाय माने भिडिअखौनो एसे बानायसै खोमा होननानै एक्चुअली जोंना जयन्ती बायद'निया दखाना चेन्ज जाबाय आरो बेनि दखाना दंमोन बै मेन सारिलिनि माखन फैगौ होननायनि गोजौआवमोन बिथाङा माने बेयाव माने माखासे उसुबिदा आरो बेना हटेल होनबाथ' एसे जायगाया एभेलेबल जानांगौ ना ओंखायनो माने गारि सारि दोननोबो माने जायगा गैयामोन पार्किं खालामनोबो ओंखायनो दायो बिथाङा बेयाव फैबाय आरो बे जाहैबाय जोंहा एसटिसि बास स्टेन्ड एखेबारे बेयावनो आरो जास्ट माने ओरै टाउनखौ बारनांगौ टाउन लायनो ओरैजाय लखिमपुर र'डआव फैदो लखिमपुर र'डआव फैनानै ओमफ्राय नैबे थानानि एखेबारे अपोजिट साइडआवनो ओरैजाय एटिएम दंना एटिएमनि एकदम खाथियावनो आरो बिदिबा थौदो लोगोफोर आंबो दिनै थांनाय नायनोसै बेयाव होनना बुंदों खिन्थु हसाना मिसा आंबो जायखिया सोंहरबाय थानो आंबो खोन्थादोंसोमोन नालाय ओमफ्राय अलरेडि आं मोनफैखाबाय आरो टाउनाव मोनफैनानै आङो जायगाखौ नायदोंमोन नंमारगौ जायगाया सोलायमारबाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो हादिया मानो होनबा आं भिडिअबो लानाय जायाखैमोन नालाय दायो आं मोनफैनानै जास्ट माने ओरैजाय एकदम माने थाना खाथियाव दंखायो आरो नैबेनो जाबाय जोंना पुलिस थानाया खोन्थानोसै बे जाबाय जोंना गगामुग थाना ओरैजाय जाबाय धेमाजि रड ओमफ्राय ओरैजाय जाबाय लखिमपुर रड मिथिबायना ओमफ्राय स्टेट बेंक ओरै थाबाय ओमफ्राय फैबाथाय ओरैजाय फैदो नैबेनो जाबाय जोंना गगामुग थानाया एसे जम खालाम र' नुदोंना ओरैजाय गगामुग थानानि अपोजिटआवनो आरो फैनानै नै बेना हटेला बे जाबाय बेनो आरो बास स्टेन्डआ नै बासाबो मोनफैबाय ग्रोबनो आंबो फैया बिराद गोबाव जाबायमोन नालाय एबार खोन्थालांसै नोंथांमोननो नै ओइया हन्डाबो पाले न हन्डा पाले एसे माबायदि जायगा नुदोंना सोरबा फैबा फैनो हागोन नै माने गारि दोननो थाखाय ओरैबायदि जायगा एभेलेबेल नुदोंना नै सेखान थाबाय दाना थांसै आरो हटेलाव हाबहैसै हटेल खोन्थानोसै आं जयन्ती हटेल सिगाङावबो जाखांखाबायमोन आरो दिनै जाबावनोसै खोन्थानोसै माबायदि नै मालिकआ बेनो मालिकआ सिनायखानांगौ जानांगौ नागिरै मोनफैबाय नोंसिनि हटेलखौहाय जायगाखौ मोजां नुदोंथ' ना गारि पार्किंनि थाखाय एभेलेबेल एसे खोन्थानोसै फार्स्ट टाइम र' ओरैजाय मा दङ माने आवगाय बैयाव आं दहाय खोन्थाखादोंना जायगानि थाखाय बिराद प्रब्लेममोन गारि दोननो जायगा गैया मा दोननो जायगा गैया गारि पार्किंनि बिराद माने सुबिदा जाबाय दायो बेसे गोबाव जाखो जायगा सोलायनाया जानुवारिनि 20 तारिखमोन 22 तारिखआव इयाव साबसिन दायो बेयाव मोजां माबायदि मोजां माने गारि लाखिनानै ओंखाम जानो थाखाय ओजोंथ' जेबो सुबिदा गैयामोन ना माने कास्टमारा बेयाव बांसिन जादोंना ओजों बांसिनमोन दायो बेयाव बांसिन जादों ठीक आसे गोजोननाय थाबाय जोंबो दायो जानोसै जोंबो दायो जानोसै आरो जोङो दायो नै हन्डा जादोंमोन फैबाय लागा हन्डा दामी কি খাম অর্ডার দিম सोरबा फैयोबा फैनो हागोन बे जाहैबाय ओरैजाय जा एकदम थानानि अपोजिटआवनो ओरैजाय थाबाय नाला सोरबोथ' मिथियो जानांगौ मा होनो एटिएमखौ मिथिया होमबा जोंनि गगामुगनि एटिएम ओमफ्राय ओरैजाय थाबाय जा ब्रान्च SBI ब्रान्च ओमफ्राय बिनि ओरैजाय एकदम अपोजिट साइडआवनो STC माबाया आरो बास स्टपआ स्टेन्ड होनना बुङो स्टेन्ड बेयावनो सोरबा फैबा फैदो जायगानि थाखाय नो प्रब्लेम मा जानो गोसो बायदि जानो हागोन आंबोथ' सिगाङाव जाखानाय थेवबाबो माने जोङो जायगाखौ सोलायदों होननायखाय जोंबो नागिरना फैबाय आरो थेवबाबो माने सानबाय बिदिनो भिडिअ मोनसे बानायनोसै होननानै बायद'बो आं बुंबाय थाबाय लेंहरबाय थाबाय खिन्थु आं समखौसो होनो हायाखैमोन दिनै मोनफैबाय आरो जानोसैबो मा संदोंथाय बेखौ मिथिला एसे सोंग्रो र' ओंखाम संग्राफ्राबो बेस्थ'थार नै दे आब'खौ सोंसै आं आब' नों बेयाव मोजांसिन मोनदोंना बैयाव मोजां मोनलै ओरैबायदि मोजां नैबे मा ओंख्रि थाइगिरजों ना अनलाजों दाउजों बबे बियो नुदों माने बेयाव बर'नि ओंख्रिल' मोनजाखायोना दिनै नारजि गैया दिनै ओमफ्राय बे मा बुस्थुमोन केरेलासो नङा इयो फान्थाव गोखा बेखौ जानांगोनलै बेलाहि बाथोन जोंना लाबोबाय ओंख्रै फार्स्ट टाइम लाबाय दै जों ओंखाम दै কি সবজি দিব আমাক কি মাংস দিব মা বেদর होगोन दाउ गैया मा लाबोखो नै दायो जों जागोन अनलाजों दाउ एसे जाना
बे जाहैबाय जोंनि बर'नि एकदमबारे फेभारेट ओंख्रि दै अनला आरो ओमफ्राय दाउ Timar kukura mangkok. ओरैबायदि बुरिया जानो टेस्टि ओमफ्राय माखौ लाबोदोंब्रा आंनो बै दाउ आथिङा दंना गैया अ लाबो दाउ आथिं उरलु नां हन्दा केन'का लायसे खायसासन बुरिया ना लकेल न लकेल Lokal. कुकार Lokal kukura. লকেল পিঠাগুড়ি। পিঠাগুড়ি আমাৰ বৰত কয় অনলা অনলা যি দাও দেই চব্জিবিলাক চব টেষ্ট কৰি চানা কেনেকুৱা যে মালা বকৰি বকৰি মিছিলা পাপৰ Hotel ada potong khai pasu. ইয়াত পিঠাগুড়ি আৰু কুকুৰা মাংস হোটেল প্ৰথম খাই পাইছো ঘৰতো খাইছো তুমি আকৌ মানুহবিলাকক কি ক'ব বিচাৰে কওক কোনোবা যদি ইয়াত খানা পিনা যদি খাব বিচাৰে অলপ আইডিয়া মতে কওকচোন তুমি মই মানে গোগামুখত এনেকুৱা আইটেম খাই পোৱা নাই হোটেলত মইতো গোগামুখত আহি থাকো খাই থাকো কিন্তু এনেকুৱা বোলে পিঠাগুড়িৰ লগত কুকুৰা মাংস বনোৱা বা ইমানখিনি আইটেম খাই পোৱা নাই খোৱাটো ঢেৰে খাং মই কিন্তু এনেকুৱা আইটেম পোৱা নাই কিছুমান টিমা আছে দালি আছে চাটনি গোটেইখিনি আইটেমে আছে আচ্ছা খাই মানে বনোৱা কিবাবিলাক কেনেকুৱা লাগিছে ভাল ভাল টেষ্টিবিলাক ভাল ভাল আৰু মানে ৰাইজে কোনোবা যদি আহিব বিচাৰে কি কয় ইয়াৰ ওপৰত মই এইটোৱে ভাল লাগিছে গোটেইখিনি মানে হোটেলখন এনে দেখিবলৈ সৰু কিন্তু ইয়াৰ ফেচিলিটি যিটো চাফ চিকুণতা গোটেইখিনি মই ভাল দেখি পাইছোঁ আচ্ছা মই এইটোৱে কওঁ আৰু যি খাবলৈ মন এতিয়া মালিকক সুধিম এতিয়া আপোনাৰ গাহৰি খালে গাহৰি খাব পাৰিব অ। এতিয়া কুকুৰা এই ভৰিটো যদি খায় এইটো এক্সট্ৰাকে দিয়া হৈছে ইয়াত। ইয়া অকল এনেকেও পায় এতিয়া চা আমাক মৰমত কি কুকুৰা ঠেং এই এজনে হ'ল মালিক বেনে যাবাय দেই जोंना दखाननि अनारा ओमफ्राय मा होनोमोनलाय बेयाव फैनाय बेसे गोबाव जाखो होनदोंमोन जानुवारिनि 22 तारिख जानुवारिनि ओमफ्राय माने मानो फैदों आङो गोजौआवबा सब दाखोर सब জাবৰ জোথৰ কিবা কৰিব লাগে ইয়াৰ হলে মানে পাৰ্কিং প্লেচ আছে সেইটো কাৰণে তলত নামিলে মই জুইত ইচ্ছামতে বনাব পাৰে জুই জ্বলাব পাৰে এতিয়া মানে আপুনি ইয়াত ভাল আছিল নে ইয়াত ভাল ইয়াত মানে কেনেকুৱা ভাল মন পছন্দৰ জেগা পাইছে বহুত ভাল কোনোবা যদি আহিব বিচাৰে হয় নহয় কোনোবা যদি আহিব বিচাৰে গাড়ী থোৱা পাৰ্কিং এভেইলেবল আহিব লাগে খাব লাগে আপুনি অলপ জগাটো কৈ দিছোন কোনটো প্লেছত আহিব লাগে আগতে মানে তাত থাকিলে সবে কয় বাইদেউ গাড়ী ক'ত ৰখাম গাড়ী ৰখাবলৈ জেগা নাই সেইটো কাৰণে কমপ্লেইন কৰি আছিলে এতিয়া একেবাৰে বহুত বঢ়িয়া জেগাত আহিলে আচ্ছা পাৰ্কিঙৰ কাৰণে এভেইলেবল জেগা আছে এতিয়া আহি ইচ্ছামতে গাড়ী ৰখাব এতিয়া আৰামত খাই এসাঁজটো খাই এতিয়া আপুনি কক প্লেচটো ক'ত আছে আপোনাৰ প্লেচটো ক'ত আছে ককগে কিবা পুলিচ থানা গোগামুখ থানা অপজিটত তাৰপিছত ইফালে ওচৰতে এটিএম আছে ইফালে চালে ইফালে SBI বেংক আছে ঠিক আছে বেক সাইডত যত খালি জেগা আছে ইয়াত দেখিলে হোটেলৰ নামটো কৈ দিয়ক হোটেল নামটো কৈ দিয়ক হোটেলৰ নামটো হোটেল জয়ন্তী আৰু এতিয়া অনলাইন কওকচোন এতিয়া কি চব্জি পায় বোলে তুমি কি খালি মই পালো ইয়াত পিঠাগুড়ি আৰু লোকেল কুকুৰা মাংস পালো তাৰপিছত আকৌ গাহৰি মাংস এক্সট্ৰাকে ইয়াত আচাৰ দিছে ঔটিং আৰু মাছো বনাই দিয়া আছে লোকেল মাছৰ ঔটিং আৰু এইটো পুদিনা চাটনি এইটো গাজৰৰ চালাড হয় এইটো আলু এই সৰু আলুটো যে তাৰ ভাজি পাইছো আৰু এইটো কিবা ভেকুৰি বুলি কয় আমি ভেকুৰি আচ্ছা সেইখিনি আইটেম পাইছো আৰু লগত এইটো পাপৰ এতিয়া আৰু এইটো কি বস্তু এইটো কুকুৰা ভৰি লোকেল কুকুৰা ভৰি হয় সৰু ব্ৰইলাৰ হলে আকৌ ডাঙৰ হলে কোনোবা যদি আহিব বিচাৰে আহিব পাৰে মানে ল' প্ৰাইচ আৰু দেই ইমান মানে হেভি প্ৰাইচো নহয় মালিকে ক'লে প্লেচটো ক'ত আছে সেইটো কাৰণে মই এইটো মানে দুবাৰ ক'বলগীয়া নাই বুলি মই ভাবিছোঁ এতিয়া আমি খাওঁগৈ খাই আকৌ মই কম কেনেকুৱা লাগিছে দেই ফাৰ্ষ্ট টাইম आङो मा होनदों बे दाउ जाबाय बे दाउ आथिं खिन्थु बयलार नङा दे बेयो लकेल दाउ माने दाउआ जोब्बायनो आरो ओंखायनो माने बिदिबो आथिंखौ माने गावसोर जानो संदोंमोन नामाथाय बिदि आरो थेवबा माने जोंनो होफैदों आरो जानाय नाय होननानै ओंखायनो आं नै आथिंखौ एबार जानाय नायसै बिराद गोरालै अरनो हाया बहुद टान जोङो दायो जाखांबाय ओरैबायदि जाबाय गोथाव जादों संनायाबो सोरबाफोर जुदि फैनोबा फैनो हागोन दहाय आं जायगायाव खोन्थाखाबाय माने ल' प्राइस आरो मा होनो ल' प्राइस माने सोरबाफोर फैबा फैदो आं दहायनो खोन्थाखाबाय आरो मालिकआबो खोन्थाखाबाय माने माबायदि नांगौ आरो ना माबायदि जानो आइटेम माने सोब लकेलानो मोनजाजोबगोन नोङो लकेल दाउआनो जा नारजिबो मोनजागोन अनलाबो मोनजागोन मालाबा थास' बिथ्रिबो मोनजागोन सम लाना सम मोनजागोन आरो थ'दो बिदिबा लोगोफोर नोंथांमोना आं नोंथांमोननो माखासे भिडिअखौ खोन्थाबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो बेनो जाबाय जोंना गगामुख टाउना एसे खोन्थानोसै आङो जोङो दायो हटेलनिफ्राय फैनानै एसे मेन टाउनखौबो खोन्थानोसै आङो दायो जोङो जाखाङै लोंखाङै फैफिनबाय आरो दायो न'आव थांसै नैबेनो जाबाय जोंना मेन गगामुख सारियालि एसे सारियालि मोनसिगोन आरो एसे खोन्थानोसै र'
माथो जामथार जादोंलै दिनैलाय गारियालाय दिनै आरो दिनै सुक्रुबार ना बावदोंसो आं सुक्रुबार माने हाथाय जायो दिनै माने मोनफ्रोमबो सुक्रुबाराव इयाव उइकलि हाथाय जायो आरो सिलंपुर होननाय जायगायाव दायो जोङो थांदोंथ' ओरैजाय नैबेयाव सारिले मोनगोन ओरैजाय जोङो थांदों नालाय ओरैजाय लेफ्ट साइडआव थांनांगोन राइट साइडआव थांनांगोन जोंना ओरैबो थांजायो सिदाबो थांजायो ओरैजाय लामाया एसे बानायगासिनोसो माने मोजां जाथ'वाखै आरो जों कपाटुनि जानानै थांथ'ला दा आं खोन्थानो र' माबाया हाथाया बोरैजाय हाथाया ओरैजाय नैबेयाव ट्राफिक नुदोंना नैबे ट्राफिकनि ओरैजाय गंसे ट्राक थांदोंना बेजों ओरै थांनांगौ माने सिलंपुर होननाय जायगाया ओमफ्राय ओरैजाय थांनानै बेरै थांबाय धेमाजि ओमफ्राय दा जों ओरै थांसिगोन NSPC रड NSPC जानानै जोङो मुरिकेम जाना थांसिगोन ओमफ्राय जोंना नै बायद'नि हटेला नैबे गोजौआवमोन नैबे गोजौआवमोन आरो नायदो नैबे मेन रड ना बे मेन रडआव खाथियावनो दा बेनावथ' दोननो जायगा गैया नालाय गारि सारि दोननोबो दाथ' जों फैबाबो गारिखौनो दोननांगौमोन ओंखायनो बिराद बिजि जायो बेना बे गोजौआवमोन आरो हटेला ओंखायनो गावनि सुबिदा बायदियै ओजों दा थांबाय नालाय गारि दोननायनि थाखाय जेबो न' प्रब्लेम ओरैबायदि गुवार जायगा माने बास स्टेन्डखा नालाय बियो इयाव थांनानै सोरबाफोर फैबा फैनो हागोन आरो फैनानै जाफैदो ओमफ्राय नै दायो जोङो थांगासिनो न' फारसे जाना थांसै ओरैजाय मुरिकेम जाना थांसै जोङो मुरिकेम आरो ओरैजाय मा होनोमोनलाय सुथियापारा बेनो जाहैबाय NSPC रड गगामुग टाउनाबो गोदो फिसामोन दायो एसे देरबाय ঠিক আছে बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि नायदोंबाथ' मिथिखाबाय जानांगौ जायगाफोरखौ मिथिखाबाय जानांगौ बबे जरावमोन ओरैजाय थानानि खाथियावनो होनना बुंबाय दे बिदिबा ना सोरबाफोर फैदो जाफैदो ओरैबायदि मोजां खाना फिना हुन्दासो मा हुन्दा হালবাইছে ন ময়ো খালো বাৰু অলপ ভালেমান আহিলে আহিব পাৰে ন খানা একদমবাৰে চিম্পুল খানা কিন্তু প্ৰাইচো ইমান নহয় একেবাৰে মিডিয়াম প্ৰাইচত হয় আমি খাই কোনোবা যদি আহিব পাৰে জগাটোতো আমি ক'লোৱে ঠিক আছে চলো তেতিয়াহ'লে আমি আজিৰ ভিডিঅ' এইখিনিতে সামৰিলোঁ হয় বাই বাই